बेसेबां मोब्लिब जादों अनजाग्रा बेसेबां सैनांदों बियो जेसेबां गिलिर बेबायदि गाज्रिजों जोखोम जानानै बेबायदि जोंनि पापफोरखौ सुस्राङो खर'नि साननाय हनायफोरखौ जों पाप मावनायफोरखौ बेबायदि सुस्रांनो थाखाय सुनि मुखुद बेयाव होनांगौ आखाइजों मावनाय पापफोरखौ बेबायदि सुस्रांनो थाखाय आखाइयाव बे गाज्रि जोखोम जाबाय आथिंजों मावनाय पापफोरखौ सुस्रांनो थाखाय बे आथिङाव गाज्रि जोखोम जाबाय गोसोनि साननायफोरजों गाज्रि साननायफोरजों बुंनायफोरजों पाप मावनायफोरखौ सुस्रांनो थाखाय गोसो इसिंनि मैखुननिफ्राय अहेबजों सुग्रुम जानानै बियो थै फसंनानै जोंनि पापफोरखौ सुस्राङो औ नाथाय सुस्रांबाय बै समावमोन जेब्लानाखि बे जाथाया जादोंमोन हाजार बोसोरनि 2000 बोसोरनि बोसोर सिगाङाव बे जाथाया जादोंमोन अनजाग्राफोर बै समनिफ्राय जों सुबुं माहारिनि जेसेबां पाप मावनाय बियो क्लियार जाजोब्बायमोन जायखौ रमनि बिजाबाव दहाय जोंनि दैदेनगिरिया फरायदों क्लियार जाबायमोन नाथाय बै समनि क्लियार जादोंब्लाबो बै समनिफ्राय लानानै दिनैनि सुबुंफ्रा इनाय मावनायजों गाज्रि मावनायफोरजों गाज्रि साननायफोरजों गोबांथार बिसयजों दिनै पाप मावफिनबाय अब्ला दिनै फै जोङो सोरबा बेक्तिया आं जेबो मावथाराखै होननानै बुंनानै लानो हागोन नामा आङो इनायनो धोरोमियाथार होननानै बुंनानै लानो हागोन नामा अनजाग्राफोर रावबो हानाय नङा रावनि चिननि आत्मयसराव बुंदों रावबो धोरोमिया गैया सासेबो इसोर सिबिग्रा गैया होननानै साननो हागौ आं सानफ्रोमबो गिर्जा हाबो मेथाइ खनो गौरब खालामो बाख्नायो होनब्ला आंलाय माथो धोरोमिया नङा जाखो आं माथो इसोरखौ सिबिग्रा नङा जाखो साननो हागौ अनजाग्राफोर नाथाय बाइबेलाव बुंदों रावबो धोरोमिया गैया जों माबोरै धोरोमिया जानो जोङो गिर्जाखौल' फैयोब्ला इसोरनियाव बेबायदि जोङो जोंनि पापफोरखौ जों सुमा लादों जोङो गावजों गाव थुलुंगा होज्लायदों जोङो निमाहा लाज्लायदों औ जेब्ला गिर्जाखौ ओंखारनानै थांबाय जोंनि साननाय हनायफ्रा दसेनो गुबुन रोखोमनि जाहैयो सोरबा बुंनो हादोंना आं गिर्जा हाबैबाय गिर्जायाव आं क्लियार लाखाबाय आं थिगैनो थानोसै होननानै सोरबा थानो हादोंना औ हाया अनजाग्राफोर आरो बेबायदि एक जौहरनि एकाव बुंदों जायानो गावखौ बेबायदि गोथार होननानै साननानै लायो बेनो उदाया होननानै बुंदों अनजाग्राफोर दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय आं एसे सोंनो लानानै फोजोबनो सानदों बोथोरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय जाय बोथोर गाज्रिनि थाखाय दिनै जोङो इसोरनि ओरैनो होनाय दान अनुग्रहखौ जों हमथानानै लाखिनो हायाखै जोंनि मबाइलाव नायग्रा सानसुमैफ्रा बेबायदि गोबां खोन्थादों आंनो खोन्थायाखै नाथाय पेराडाइसआव बेबायदि इजराइल हादराव बेबायदि जोंनि परदेशिफोरनिफ्राय अनुग्रहखौ बोखारनानै लांबाय होननानै बुंदों जायनि थाखाय गोबां खामानि जादों जब्रा बुहुद बेबायदि गोसो सोलायनाय खामानिया जादों होननानै बुंदों दिनै जों इसे मोजां जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जोङो बेबायदि अनुग्रह मोननायखौ औ नोंथां आंहा हमथानानै लाखिनाब्ला जोंनि जिबनाव जोबनाय समाव उन दाहाजों रुजुननांगोन अनजाग्रा उन दाहाजों रुजुननांगोन बेनिखायनो खावलायदों बे अनुग्रहफोरखौ जों हमथानो बे संसाराव जों गसंथानो जिसु ख्रिस्टनि नैथि फैनायाव जोङो थांफानो जों थामथिम जानांगोन जेब्ला जों थामथिम जागोन जों इसोरनि सहाय नांगौ बोर नांगौ इसोरनि बोर मोननोब्ला जों गाव गावनि मावनाय
पापफोरखौ क्षमा मोननांगौ अब्लासो इसोरा जोंनि गोसो इसिङाव बेबायदि क्षमा होगोन आरो जिरायगोन आरो जोङो बोर हमथानो हागोन गसंथानो हागोन दिनै गोबां मानसिफ्रानो हौवा हिनजावनि गेजेराव गुबुन पापफोरखौ सोरबाया मावाखैब्लाबो हौवा हिनजावनि गेजेराव खायसेया पाप मावो गावनि गोरबोनि गथ'खौनो बेबायदि सुथुरनि आखायाव लानानै सिथारहैयो दिनै बे पाप नङाना होनजाग्राफोर सासे दासनाव बेबायदि दर्शन नुदों बे गोरबोनि गथ'खौ जेब्ला सिथारनाय बियो डाइरेक्टलि आत्माजों सोरगोआव थाहैयो होननानै आरो बेयाव आलाय आफानि बियो गाबो आरो गाबनानै बेबायदिनो बुङो खोन्थायो होननानै बिनि गाबनायखौ नुनानै जेब्ला आत्माया सोंबाय औ बाबुआ बाबु रानिबा रानि औ नोंहा रावबो मानसि गैयाना नोंनि बाबा मामि गैयाना बे समाव बे गथ'आ गाबनो जाहैबाय आंखौ आंनि बिमा बिफाया बाबा मामिया उन्दैयावनो सिथारदों सुथुरनि आखायाव गथायनानै सुथुर माने डाक्टारनि आखायाव गथायनानै ओ इसोर आंबो बे बाबामोन मामिमोन बायदि गोथाङै थानायमोनब्ला इसोर नोंखौ बाख्नायगौमोन खुलुमगौमोन सिबिगौमोन होननानै गाबो बे गथ'आ आंनो खोन्थादों सासे दासजों दर्शन नुदों आयै